खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं रैरुप नार्जारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय सोरां हान्जानिफ्राय रेलवे डिपार्टमेन्टआव गोनांथार दाबि। सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 37थि बोसोरसालिया जथुमा। कंग्रेस राजखान्थि हान्जानि आफादगिरि राहुल गान्धीआ आसामसिम दावबायफैदों। बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि बोसोरसालिया जथुमा। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा 14थि बोसोरारि जथुमा आरो रुपहि गुदि बर' थुनलाइ आफादनि 28थि बोसोरारि जथुमा खुंनाय जादों। दाब दाब जायगायाव इन्टारनेशनेल टेस्ट मेच खेलनि फिथाइ। दानिया फैदो आबुं रादाबाव। 28 डिसेम्बर खालारखालि धेमाजि जिल्ला गगामुंनि सोरां हान्जाया रङियानि NF रेलवेनि जेनेरेल मेनेजारनिसिम मुरखं सेलेकनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै रिजार्भेसन ट्रेन दाबि खालामनाय जादों। गाहायै सोरां हान्जानि आफादगिरि दिनेश बर', नेहाथारि पिंकु बर' आरो बिथांमोननि गोख्रों मावथिफोरनि नाजानायजों जोंनि बर' फरायसा आरो रायजो राजाफोरा बर'र दाबिनायाव गोरलैयै मदद जागोन। बे थांखिखौ नोजोर बोना जेनेरेल मेनेजारनिसिम आर'ज बिलाइ होनाय जादों। 29 डिसेम्बर खालारखालि धेमाजि जिल्लानि सिल्ली भगबानाव सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 37थि बोसोरसालिया जथुमानि थान्दै मेल खुंनाय जादों। बे थान्दै मेलाव खौसेथि थामोनथा आरो जौगाथाय मोन्थोर आरो थां माव आरो जौगानि नोजोरजों खुंनाय जादों। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै दख'रानि सिङाव थानाय माखासे रायजो राजा लोगोसेयैनो जोंनि माहारियारि आफादफोरखौ लिंनानै जोङो जयै सावरायनाय जादों। दा बेवहाय जोंनि बे सा सानजायाव थानाय माखासे बर'नि समस्या जेरैहाय गुबुन माहारिनि गेजेराव थानाय बेले बेजे दाङाबाजि गुबुन माहारिजों जानाय जाथायखौ जोङो जयैनो रायजो राजाखौ लानानै दा बेवहाय माहारि आफादफोरखौ लानानै जोङो समस्याफोरखौ रायलायनाय जादों। दा गुबै बेयाव थांखिफोरखौ जोङो रायलायनाय जादों जे सोलोंथाइखौ जोङो बे ओनसोलाव माबोरैहाय जौगाहोनांगौ बेफोरनि सायाव जों सावरायदों। लोगोसेयैनो उन्दै बैसोआव हाबा जानाय, लोगोसेनो बे जोंनि माखासे बर' आइजोफोरा गुबुन माहारिजों हाबा जानाय बेफोरखौ जों माबोरै होबथानो हागोन बेनि सोमोन्दै जों बेयाव गुवारैनो सावरायलायनाय जादों। लोगोसेनो जोंनि माखासे जौ जुवा जानाय लोंनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि माखासे गाज्रि हुदा दा बेफोरखौ जों माबोरैहाय नागारहोनो हागोन दा बेफोरखौनो जों माखासे इन्टेलेक्सुयेल मानसि लिंना लाबोनानै दा बेयाव सावरायलायनाय जादों। दा बेवहाय जोंनि माखासे रायजो राजायाबो गोजोननाय मोन्दों, सेटिसफाइ मोन्दों, रायजो राजा बाहागो लादों। दा बेखायनो जोङो बे गुबुन माहारिनि गेजेराव माबोरैहाय थांना थानायाव माबोरैहाय जोंनि जिउखौ दैदेनलांनांगौ बेफोर माखासे समस्याखौनो जोङो बोसोरारि थान्दै मेल हिसाबै बेयाव जों सावरायनाय जादों। गुन गोनां सोलोंथाइखौ एचिभ खालामनो नाजानांगोन। जों फरायनायल' जों जानाय नङा, जों रोंनांगौबो आरो रोंनानै सासे मानसि जाहैनो हानांगोन आरो इयुनाव बर'नि सासे हाथरखि बायदि अलंबार बायदि जाहैनो हादों। जोंनि गुन गोनां सोलोंथाइनि गुबै ओंथिया बेनो। जोंनि बर'नि जा जेंना बे जेंनाया गोदोबो बिदिनो आरो दाबो जोबनो थाङाखै होननानै आं सानो। मानो होनबा जोंनि जा थासारि बे थासारिया गामि गंफ्रामबो एखेयानो। हमनानै ला दिनै जोङो नुनो मोन्दों गुबुन अबा सोरबा हिन्जावसाया सोरबाजों खारसनलांनाय आरो लोगोसेनो हाबा जाखांनाय हौवाया सोरबा हाबा जाखांनाय अलरेडि हिन्जाव गथ' गथाय थाखानायखौ हिन्जावखौ लाना खारनाय। दिनै बे जेंना जेंसिया जोंनि बर' गामियाव जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सोलिगासिनो दङ आरो बे जेंनाखौ जोङो सौसिलांनांगौब्ला दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो गोख्रोङै खामानि मावनांगोन। जोङो रायजोफोरनि सिगाङाव थांनानै जोङो सांग्रांथि मेल लाबोनांगोन, आइजो माहारिफोरखौ बिथांमोनखौ सांग्रां लाबोनांगोन। लोगोसेयैनो जोंनि जा मेलेमजिबि बिथांमोनाबो ओंखारबोनांगोन बे थासारिखौ बरननो नागिरोब्ला। 28 डिसेम्बर खालारखालि आसामनि गोबां दाब दाब जायगायाव कंग्रेस राजखान्थि हान्जानि आफादगिरि राहुल गान्धीआ दावबायफैनाय जादों। बिथाङा आसामनि राजथावनि गुवाहाटीआव खना खनला गोबां जायगायाव दावबायफैनायजों लोगोसे गोबां आसामनि थागिबि सुबुंफोरजों
CAA नि सोमोन्दै आरो हालामाव गोबां जेंनानि सोमोन्दै सावरायलायनाय जादों आरो बिथाङा आसामाव इयुन समावबो दावबायफैनाय जागोन होनना फोरमायदों। बेनि उनाव बिथाङा अरुणाचल प्रदेशनि इटानगराव कंग्रेसनि फाउन्डेशन डे सान फालिनायाव नुजाथिहैनाय जादों। खुलुमबाय, आं रमेन बर'। 29 डिसेम्बर खालारखालि 2019 मायथाइनि बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि बोसोरसालिया जथुम्माया नैथि सान। गाहायै बे बोसोरनि 42थि बोसोरसालिया जथुम्माखौ 2 साननि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनाय जादों। बे जथुम्मायाव माखासे गोनांथार आयदा लानाय जादों, जेरै नखर जौगानायाव रांखान्थियारि जेंना आरो बेखौ सुस्रांनायनि राहा आरो बिजनी हालामनि साबसिन फोरोंगिरि, दावगाफु आबादारि, गेजेर आरो गोजौ फरायसालिनि रोंगौसा सायख' आनजादाव उथ्रिनो हानाय फरायसाफोरनो मान बावनायजों लोगोसे गेलेमु बायदि हाबाफारि लाना गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। संसार जानांगौ, संसार जानानै दङ। बिथांमोना बेफार बानिज्यजों दिनै आखाइ होनानै बिथांमोना गावसोरनि रांखान्थिखौ दिनै राफोद खालामनानै लादों। जों नायदों दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि गेलेग्रा फोथाराव डिसेम्बर दाननि 27, 28, 29 खालाराव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादा 14थि बोसोरारि जथुम्मा आरो रुपहि गुदि बर' थुनलाइ आफादनि 28थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनाय जाबाय आरो फुंबिलि समावनो मेन गेटनि फिथा हास'नाय जायो आरो बे हाबाफारिनि सोमोन्दै बानजाय आफादनि गाहाय लिंथुमगिरि सत्रसिं बसुमतारी बिथाङा फोरमायथियो आरो बे हाबाफारियाव सोर सोर गाहाय आलासि महरै नुजाथिगोन बेखौबो फोरमायनानै होयो। 27 डिसेम्बर खालारखालिनिफ्राय मेलबर्नआव अस्ट्रेलियानि हेंथायै निउजिलेन्डआ इन्टारनेशनेल टेस्ट मेच खेलाव 242 रानाव देरहासार जायो। गिबियाव निउजिलेन्डआ गिबि बेटिं खालामो। गिबियाव निउजिलेन्डआ अल विकेट जाना 148 रान, नैथियाव 240 रान खालामो आरो अस्ट्रेलियाया गिबियावनो अल विकेट जाना 467 रान, नैथियाव 168 रान खालामना देरहासार जायो। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।